फ्रेंड्स वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय सा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो दा आंबो खानाय सिनबाय नै देलायबाय एसे आंना खानाया जोनोमनिफ्रायनो स्ट्रेट होखानाय 10,000 होदोंमोन आं उन्दैयाव बेनो स्ट्रेट जानानै थाबाय नै खानाया आंना जि समायनाखा खानायखौ मोजाङै खानानै मोजां खाना लानोसै आं दा मोनथाम खानांगौ मोनथाम खानायनि उनाव आं दा सिननोसै दा खागासिनो खानायखौ लाबा खानाया समानसिन जायो आरो गोजौ गाहाय जायो आरो खानायखौ खान्दा सिनथारबाय स्टाइलफोरा थालाथाम खालामनानै नै सिगांथिं समान जायो उनथिंजाय गोलाव गुसुं जासिगोन समायना नुथारो खानायखौ नैया सिनखांबाय आं दा आरो बेखौ समान खालामनांगौ सिगांथिं लाबोनानै आं एसे सिनना होसिगोन एबार बे बिजौ बिजौखौ सिनगोन ससे ससे बेजों समान सिनसै एबार न'आवनो सिननानै आं थाइसेबो फैसा गारदिया नै खानायखौ सिननानै लाबाय मोजांनो नोंथांमोनाबो लोगोफोरा बिनानाव मोना सिननो गोसो दंबा सिनना लादो आंना खानाय सिननाया जाबाय दा नै हेयार काटिं खालामनाया दुर्गा फुजानि एसे देलायबाय खानाय सिननाया जाबाय मोजां जादोंना लोगोफोर आंनि खानाय सिननाया मोजां नुदोंना